अमा सावनाय लोगोफोर गोथाव गोथाव अमा सावनाय जानोसै अमा सावनायजों मा लोंगोन जुमाय आयौ मासे गोरा लोगोफोर आं दिनैहाय ना बेसाद सावनो नागिरदों नोंथांमोनासो नुखाबायानो जानांगौ नै दा आङो अमा सावनो नागिरदों आङो बियारसो लोंनो नागिरदों खरसा साननाङाहाय लोङा ओरैनोसो होनदां अमा सावनाय जानो लुगैनानै दिनै बिहरबाय औ अमा सावदों दानद' दान संख्रि होनोसै संख्रि सारना होनांगौ एसे एसे अलप अलप जाबाय सावनोसै अमा सावनाय नोंथांमोना जानो मोजां मोनोना मोना जानोबा जा गथ' खारलायदों जाग्रोदो जानोबा दिल के बदले सनम दिल ने ये तुझसे सावनानै जानायाथ' सिबो नङालै अभी मजा आएगा ना भिड़ो नै लोगोफोर मोनबाय अमा बेदरा दा बेखौ आरामसे पियाज आलौ होनानै थाव लगायनानै माबानोसै गायफिननानै जानोसै मोजां मिक्स खालामना जानोसै जाबाय जाबाय लोगोफोर दा आङो बिखौ लगायनानै जानोसै दे आलुखौ सावनोसै आङो नै लोगोफोर आङो दा अमा सावनाय आरो बयलारजों बिलाहि ओंख्रिजों ओंखाम जानोसै नोंथांमोना नायलांदो फैदो बिदिब्ला थांनोसै आङो दा अमा सावनाय
आरो मोदोमनो अमा सावनायनि टेस्टियानो बेलेग जाखायो Dia hasil apa ya? लोगोफोर गोलैयालाबाय नोंसोर खोनथिनायावनोसै बयलारजों बिलाहि ओंख्रै Macam mana dengan ya? दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर बाय बाय